बे समाव दंफैयो आङो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बे तेलिसाल गेलेग्रा फोथाराव। बे गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंगा नैथि बोसोरसालिया जथुमा खौसेथि बर' सुबुं गौथुम, बे खौसेथि बर' सुबुं गौथुमनि हाबाफारिया गाबोननिफ्राय जागायगोन। दिनै बे समाव दिनैनिफ्राय बिथांमोना गाबोननिफ्राय जानो गोनां हाबाफारिनि थाखाय बिथांमोना नैबे समाव साखाफारा जानानै दङ। बे साखाफारा गासैबो बिथिंखौ आङो दिन्थिफुंनो थाखाय बे समाव केमेरामेन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। लोगोसेनो खुंगा नैथि बोसोरसालिया जथुम्माया गाबोननिफ्राय खुंजागोन बा गाबोननिफ्राय बे हाबाफारिया जागोन। बेवहाय गोबां आलासि बिथांमोनखौ लेंहरदों। बे समाव खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि बिथाङा जोंजों दङ। आफादगिरि बिथांनिफ्राय बे समाव जोङो दान्दिसे मोगा मोगि लानो सानदों। बे समाव केमेरामेन पार्सन बिथांखौ गासैबो सोरगिदिं थासारिखौ बा हाबाफारिनि लाहार फाहार खालामनायखौ बे समाव आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। बे समाव जोंजों दङ खौसेथि बर' सुबुं गौथुमनि मानगोनां आफादगिरि डक्टर बाबु बर'। बे डक्टर बाबु बर'सिम केमेरा पार्सन बिथांखौ बिथांनि खाथिसिम लांनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो बड' लाइभनि जानानै सारखौ बरायना लाग्रोबाय। गोजोन्थों। खुंगा नैथि बोसोरसालिया जथुमा खौसेथि बर' सुबुं गौथुमनि हाबाफारिया गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ। बे समाव माबायदि बिनि थाखाय लाहार फाहार सोलिगासिनो दं? लाहार फाहाराथ' प्राय जोब्बाय, 90% कमप्लिट जाबाय। दा गाबोन जोंना गिबि स्टार्टिं डे। दा बेवहाय जोंहा गोबां इन'ग्रेसन प्रग्राम दङ आरो जोङो बिराद लाहार फाहार खालामनानै अलरेडि जों 90% कमप्लिट जाबाय। जोंहा डाइनिंनि प्रब्लेम गैला, स्टेजनि प्रब्लेम गैला, बेनिफ्राय पेन्डेलनि प्रब्लेम गैला, गेटनि प्रब्लेम गैला, फ्लेग होइस्टिं एरिया प्रब्लेम गैला, पार्किं प्रब्लेम गैला, लेट्रिन टयलेट प्रब्लेम गैला। अल एभ्रिथिं जोङो कमप्लिट खालामजोब्बाय। जों दा रेडिसै। दा जोंनिया थान्दैयारिफोरा गाबोननिफ्राय सफैजेनगोन। गासै 22टा जिल्लानि थान्दैफोरा बाहागो लाफैगोन, डेलिगेटफ्रा। बेसेबांसो डेलिगेटफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन? मोनसे जिल्लानिफ्राय जोङो मिनिमाम 50 जों हांख्रायदों। थ' 20 जिल्लायाव मथा मथि 1000 डेलिगेट सफैनो हागोन। अलरेडि जों कानेक्ट जाबाय, बासबो हरदों जोङो। मोनफ्रोमबो जिल्लायाव बास हरदों। सोरबा सोरबा लायाखै, एसे खम फैगोनखाय। थ' प्राय जिल्लायाव जों बास हरदों। जों बे हाबाफारिखौ माबायदि जाफुंसारगोन होनना आसा खालामदों? जोबोद गाजा गोमजा जाफुंसारगोन। मानो होनब्ला जों आलासिफोरखौ बरायनो थाखाय, जोंनि हाबाफारिखौ बरायनो थाखाय जोङो 120 माने 150 गथ'फ्रा मोसानानै देखायथिंगोन, मोसागोन। मोसाखावरिफ्रा बाहागो लादों। बेनिनो जों दिनै मोनसे फिसा हाबाफारि लादोंमोन। जों बिथांमोना जिहेथु बिराद गोसो गोरबोजों मोसादों। जोंनिफ्राय मिरु सेन्ट्रेलनि UBPFनिफ्राय जोङो गांसे दख'ना आरो गांसे आर'नाइ जों बावदों। आरो मोनसे दल दङ, बिथांमोना 13 जन। बिथांमोना स्पेसियेल डान्सार, बिसोर खेराइबो मोसागोन आरो रिंगु दामसा गोदान गोदान मडार्न संबो मोसागोन आरो आलासिबो बरायगोन। दा बिसोरनि थाखाय जों आलादा आरो बेबस्था, जों दख'ना लाबोदों, ब्लाउस बानायनानै होदों। दा मोनफ्रोमबो बिथिं, मोनफ्रोमबो साब कमिटिखौ जों बिराद खुसिजों खामानि मावनायखौ नुनो मोनदों। दासिम खुनु प्रब्लेम जायाखै, दावराव दावसि जायाखै। दा बेखौनो जों आसा खालामबाय थादों आरो मोजां साक्सेस जागोन होननानै। फैनो गोनां डेलिगेट बिथांमोनखौ मा खावलायहरगोन? बिथांमोनखौ बेखौनो खावलायहरगोन, बिथांमोना जेबो जिंगा सिनो नाङा। बेयाव जेबो प्रब्लेम जाया। जोङो साखाफारा, जों दा डेलिगेट थानाय बादा सादा जों बानायजोब्बाय। डेलिगेट हाउसखौबो जों फोजोबबाय, अलरेडि जोब्बाय। बिराद मोजां दं। आं आसा खावलायहरनो सानदों बिथांमोना जेन लैहोर लैहोर फैयो, फैनानै बे डेलिगेटआव बाहागो लायो आरो लोगोसे बुहुमनि बर'फोरखौबो आं खावलायनो सानदों जाहाथे गाबोन आरो समफोरनि जा हाबाफारि, बे हाबाफारियाव बयबो जेन बाहागो लाफायो माहारियारि आफाद हिसाबै। दा बेखौनो खावलायबाय। साबायखर थाबाय मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुम एबा UBPFनि आफादगिरि डक्टर बाबु बर'आ दान्दिसे जोंनि सोंनाय बायदि फिननाय होनायनि थाखाय। जोंजों आरो लोगोसे दंबावो मिरु BPP पलिटिकेल पार्टिनि मानगोनां आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि साराबो जोंजों दङ। दा सारनिफ्रायबो बे समाव जोङो मोनथिनो नाजागोन हाबाफारिखौ माबायदि जाफुंसारगोन होनना आसा खालामदों सारा? खुलुमबाय। जोबोद जों आसा खालामदों आरो गाजा गोमजायै जागोन। गाबोननिफ्राय लानानै 27-28 जा फेब्रुवारियाव खौसेथि बर' सुबुं गौथुमनि बोसोरारि जथुम्मा, नैथि बोसोरारि जथुम्माया जोबोद गाजा गोमजायै जानो थांगासिनो दङ। जों आसा खालामदों जिल्लाफोरनिफ्रायबो
जों आफादगिरिया मख'खाबाय 50 डेलिगेट बिथांमोना फैगोन थान्दै फैगोन बेजों लोगोसे आलासि महरै जोंनि गोबां आलासिफोर नुजाफैगोन जों आसा खालामदों हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बिथाङा नुजाफैगोन बेजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि चरन बर' बिथांमोन फैगोन आरो जायगानिनो एमएलएबो आरो केबिनेट मिनिस्टार अजन्ता नियक बिथाङा फैगोन लोगोसे गोबां माने सुबुं फुंखा फैगोन बेजों लोगोसे जों आसा खालामदों जे बर' इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि जा बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों जों खौसेथि आरो सान्थियै जोङो जयैनो आवगायलांनायनि बे बाथ्राखौ जोङो सानदों आरो जोंहा गोबां इसु दं जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जों गोबां जेंना जेथो दं बे काउन्सिलनि गेजेरजों माखासे डिसिसन लानानै हाबाफारिखौ मावगोन बेखौ सानदों आरो बेनि गेजेरजों फैगौ समफ्राव बोरै आवगायलांगोन बिसायख'थियाव जों बोरै आवगायलांगोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जों बोरै आवगायलांगोन बेफोरबो गासिबो सावरायनाय जागोन थरलैनो जों आसा खालामदों गाबोननिफ्राय लानानै फैगौ सबनियासिम 28 थारिख जा फेब्रुवारि बे अपेन सेसनावबो जोङो 10,000निफ्राय लानानै 15,000 रायजो राजाफ्रा बाहागो लागोन जों बेखौ आसा खालामदों। साबायखर थाबाय मानगोनां डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा बिपिपि पलिटिकेल एबा राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरि मिरुनि आफादगिरि बिथांनिसिम साबायखर थाबाय बे समाव गलाघाट जिल्लानिफ्राय आं खौरांगिरि बिनाराम बसुमतारी बड' लाइभ 24 गोजोन्थों।